게 뭐좀 안글리 가든 낭상게는데 거가 소가랑 쌍문나 누구 해야블라 안 말라 투가 있으라 뭐좀 거가 스타칼리 빌레 그는 빌레 그야세 내 모양 이제 그것도 몰라 그안 그리시고 사람이 이 부비 가지고 그럼 하마. 저도 부비 시작 부비. 하마는 부비자 이제. 이 마트에 나에 또 월급 뭐야? 마칼람. 민나 와나마. 뭐냐. 이 말은 되는 시간 뭐냐 만들만 가대. 내 그 컨제 되다. 안다 자 파는 시작은 가자건 가자 어디 이거는 That we dynamic. I just feel 맞아요. mwnkhou जों मा मैखौ जासिनदों mwnkhou बुथुआसो दै गासोमहरदों नङा माने माथो नों हा फुङाव mwnkhou आं नङा आं बोखावा मोनबाबो मोननाया थैसिगौमोन ना होमबा नोंसो mwnkhou मैखोमाखौ गवाखै गवासो गबो होदों गाबोन गेलेबावनोसै दैयाव दे गाबोन गेलेबाव दे दिनैनिफ्राय नोंसोर दैयावल' दुगैफै दे मैखोम, बिया नोङो रावा, मादों?
गैया Bodo kantor palai. Soरखौ बुंदों आमाय? Minaya. लोगोफोरा गिदिरनि खबर लायदों आमाय. खुला गैयालाय मोनजाखोना मोनजादिया? मोनसे मैदेरनिफ्राय हाननानै जाग्रायानो मोनजा जायोदि। Dulu orang tak? Dah kau lah, mui. Dulu lagi. Dulu orang lah, awak sah. Dulu lagi mui. Jadi saya tu nanti kau khamnya. Kalau macam orang kau bosi, tu bosi bila ni jalan ni, sakit cuma mana ni? Jangan lagi pula dibanding bukan ini ada jawaban ini terkait jawab kita harus cari nalai bumi. Kalau itu masih bosu. Betul nak saya sini orang siapa je kau tu orang bekas sini orang. Jauh, nang jadi angin sani saya. Manis orang kasih ni jadi ada kudra. Orang nalai bumi. Sangat dergina dera beku kurli ni bilau nai belane sini kaya. Bu bija kenal bu bija kan baiklah. Kudra. Kamu tak? Angin ini orang tapi nani. Angin saya tu ni hijau aku juga kumpulan. Salah ni. Mungkin salah ni. Bang ke desa dan orang tu, angkat sewa sendiri. Nunggu apa ni lah? Angkat tu pun nama trini di dalam kau lah hidungan. Nunggu macam metri jadi tu baula, antu di sahaja sih, ada macam bukan thai. Nanti macam biasa je, anak tu macam jalan nungan dan. बोथोरा बारलांबाय हाले दैयाव समा बारलांबाय आले आले आइ मैनायाबो देरदोखोन माब्लाबानो देरबोबाय Bodo, macam apa? Bodo sama dia. Ang itu apa? Yang aku suka pandang. Kini aku kenal macam bunai. Sementara duku dah thakayan sih. Ang ada ang ni kusho juga senami semua asa pilai. Sedang lama jang kau nak sih. Kami di man sunman, Himaswari man sunman, hari ini hati man sunman lagi hati mengenai.
하는 것이니 같이 대라이당 아버스가고 응나이. Gosaya onubla, nini sanago sungana pa. No, sahalangu. 하늘날 상 능력이 상. Nunga bang du kuningan. Nodo. 하늘은 달라이든 달라. Nunga bang du kuningan. Na kaya ko raga sendeng. 오호호 호호 이거 뭔가 하는 건가? 자로 내 가만 안 비드노. Beसेबां गुवार 85 बिदा गंनि बे हाखौ बबे खायदाजों मावनांगौ जाखो आंलाय गंनियाथ' फिसा हौवा गैया नङालै गंनिजों मोजां जाफ्लानानै गंनि संसारखौ लेथेर फेथेर खालामनांगौ जाबाय आं Hei, bukan rekam sih, Mak. Besok kau memang ada rekam judul lagi. Kamu ni cikgu kamu orang ini. Sekarang malam dia sekali. Ni ada apa ya? Kalau aku ni cikgu kalau sudah mandi, pulang berapa? Sebab, jangan ber. Iji nak apa? Ang mahajin hendak kau sih mesti punggung berapa? Kalau mahajin ni, nak bagi rakyat sunyi bukan lagi sudah. Tidak lagi, sudah masuk. Sebab, kalau mahajin ni kumpul dia lagi lah, kumpulkan. Orang itu kan macam apa? Ayo. Salah. Siapa bangga kau? Allah hajin apa? Naik kena ni kau. Salah. Kalau sekolah bangga kau. Maju ni kena jadi berapa? Kalau kau di pergumulan. Salah. Jangan mau aku dah nggak buat cikgu kenai, mahal ni pun ibu kenai, kalau kumpul salah dia, ini salah salah ni, ni kamu. Hap tu pula mama oleh aku kuzra, hap kumai, dah hendak menjaga lagi, mak kamu lagi dah hendak lagi, amani si mak pantang dulu nang, salah shui mak fra, mahal jenis dulu kerja fra, mau orang ajar kerana ni. Kalau sehingga perang, sih, orang yang dia sih bayar. Gue, bebas gue roja kerana jangan aku dalat, saya sini gue. Dah pun hukum udah. Hei, abu itu tangan musuh aku lagi yang. Nunggu bebas sandung ciki mau kuni semua ma batra pun pulang ke. Gue, aku bebas batra pun petra kemana gue. Dah pun hukum udah. Aku sih malah baca catatan macam ni sih. Gue, Zaman itu malah ini bisa nobas kulit hara, kak sih begini hal kare, nengba malah bungsu ke? Mahajin beri, dah kenapa beri? Laut sih berkanda, musuh boba, salah ra. Hei mati, kamu salah bukan sah? Kuliah aku sudah payah cuma, umah ada yang malah sih nak agli ini ane, aku bisa bagi kamu saja dengan beliau nau. Dah hendak beribu sehingga beri jenis siapa yang? Rumah sehingga belum apa siapa yang? Orang ni sini dah hendak macam gol, cukup bukan juga orang sini. Mabel. Omah khabar. Apa ni omah sih? Tahu ni aku kenal. Ayah, ni siapa? Lawan orang mana balik? Mesti jalan kan? Mereka orang ni pasal kan? Ini kan orang Malay balik.
아니 그저 먹고 하고 하겠어 작은 게 가서 오말리 난동어 가서 봐도 한국라이 이 발라 카바사 저 단나 하는 말에 오만하게 가듯이 가서 봐도 한국라이 नों लामाय सम नोंनि जायखौ आं नायबोखाबाय खेबसे जायगायाव नोंखौ मोजाङैनो फासादों आं जोबोद गोजोनबाय नों फोलादों सिगां मैना फरायदोंबालाय थगायदोंसै नायदो नोंनालाय मैना आंना लाथिख'सो May I come in, sir? Yes, sir. 너는 그 인상했어. 너네 좀 본처럼 담고 나중에 나이래. 너네 인간이 아니 당첨지용 내가 나중에 다시 비슷하게 되는 다시 하는 거야. गोजोन्थों सार आं नोंनि बोसोनखौ जेब्लाबो फालिनो नाजागोन 아빠 아니 지금 파사바이 감사해봐야 안 되고 되는 들어봐야. 아버지가 말씀 그러네요. 그 국민이 내는 자로 사실은 자제는 말씀을 그 낚시 마사라 입라. 너희들에 왜다 죽기 말씀하고. 네, 작은데. 에이, 잠시만 굴바자로 일단 왕신을 더 죽기 말씀하. 우리 사태 먹어라. 이집을 먹어야 아이고, 목사가 천이 호흡이네, 천천히. 천이 호흡이야? 자, 멋있어, 벌써. 에이, 빨리 가. 나오나, 이놈이지. 이제, 아이고, 눈다. 네가 왜 하고 나도 신지 않은 걸 가만! 힘을 잡아야 하는 내 손에 손을 새로운 프로모션 보리카보는 박사의 계획 아이를 카팔 나는 보베 고모 내 폴리스니 프로모션 보리카보 박사복을 보름이나 내가 지금 혼나야 벌써는가 만두나래 아파지래 만두나 함께 가려면 왜 보이 받지 어이 하이나 하야붕들의 하이벌 라이벌들 마커가, 마커. 용루 클래스니 무이나는 쉐 무kul라 정보인의 팀을 매글라바이 에이, 마라이 디엘라이스 미숙 파사나나이 저니 콜에서와 에딘슨 라피든. 영배지 스니브스 펠자미네 마치도 헐
왜 나랑 무작수가 왜 못할래? 넌 거기서 가타라. Ơi, đừng đi lên, hãy na hamara. Này biang ni piu khanai, mina ni lai jama. Ona ni fiber bang sin besen ni. Ni jibai. 핫, 하나는 알래. Bat sima. Ngai nuwa. 뭐래 하나는 알래. 아무것도 없냐, 그럼 뭐 하고 다니지 찾니? Nungbu. Mana sin kau ni leng ngar kang lai. Ơi, polis ni semua dah balik. Kau bagun orang lai deh. Ni semua pergulung selai-selai. Hati lu bang, hati lu aku mah. 어디서? 만들어가자. Hey, baik sandar khangja nai. Ini kami ni mainan ni belai jama hitam. angji. Hey, dia polis ang ni selai. Nungi dari bawah selia, mencuba. Itu kami ke bidu. Kami sini bidu belai berada nani. Nung ang sudah kumania. angji. Nah, kita. Ang mainan ni, belai yang ku beri sini mbak. Ang hanai nama. Ang hanai nama. Ang kaya lada. Uang mana? Tapi hidup berdua juga. Allah. Apa itu macam berang lai? Pasal berang lai jam ni ha. Bis kena jiwa kok dikurang naik belang saya akai masuk. Nah ini. Mama kalan tabi le, das juga le. Bukan yang di mana? Anu sto kalega.
रुफायगला सारो सिजिनां बेबायदिनो बियो सारो मुसुखाया Ayo, tolong aku dah dong, aku naik kemana? Aku dah lah sekarang dah. Bagus sudah baik tu gini cina. सिमांगानि नुजाफै सिरि सिरि आगोमा बेसे समायना आंनि लांगोनाया हाजो हाला बिफांफोरजों मोसाफायो सिउ सिउ बार बारनायजों आजोलि नों फैयोब्लासो गोसो सोराङो सैनाय आंनि लांगोनायाव मोसाग्लांफैनो नों रजे रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबफै बोदोर गोसोखौ बुरखायफै नों रजे रैसुमै गारांजों मेथाइ रोजाबफै नोंखौ नेयो आं अराय सम जिराय खथायाव गोरबोनि खोथाखौ बेखेवफै नों रजे जोनोमनि अननायखौ नोंनो होगोन आं आजोलि दाथासै आन्दो आन्दो नों आजोलि नों गैयाबोला गोसो सोराङा नों सिमां रानि नुजाफै सिरि सिरि आगोमा बेसे समायना आंनि लांगोनाया अरन गेजेरनि दाउथ' नङा नों रजे आसुं आबुङै आंजों साफिनो अरन गेजेरनि दाउथ' नङा नों रजे आसुं आबुङै आंजों साफिनो सुमार गैयै दाथा नों सुबुं जानानै बिबारजों रुजुआ नोंनि जिउखौ आं रजे सनाजों रुजुआ समायना होननानै आजोलि मोगथां बियो सुबुं रायजोआ फरायना नांगौ आंनो नोंनि गोरबोखौ नों सिमां रानि नुजाफै सिरि सिरि आगोमा
बेसे समायना आंनि लांगोनाया हाजो हाला बिफांफोरजों मोसाफायो सिउ सिउ बार बारनायजों आजोलि नों फैयोब्लासो गोसो सोराङो सैनाय आंनि लांगोनायाव मोसाग्लांफैनो नों सिमां रानि नुजाफै सिरि सिरि आगोमा बेसे समायना आंनि लांगोनाया बेसे समायना आंनि लांगोनाया बेसे समायना आंनि लांगोनाया जानो हानाय बे आं दिनैनि रानो मैनानिसिम थांनानै मिथिहैगोन मैना बे आंनि सना आंनि रजे आं नोंखौ मोजां मोनो मैना सानफ्रामबो गावसानाय सानफ्रामबो सुथारनाय थैनाय आरो थैनाय गोदो गोदाय थैयोमोन बेरामजों दानिया थैयो गावसारलायनाय सुथारलायनायजों हाबोबाय जायगा थैदो फालाय दुनियायाव आरोबाव बिदिबानो थैखागोन होनना साननानै मावा दाङा गोदै हाखर सिङावनो खाव ब'जना थैखादोंना बाबै बेबायदि बाथ्राखौ दा बुंथारगोन थैनाय थैनायखौ होनब्लाथाय आं बांसिनखौनो खबथारा मटर गाखोनाय रांखौ मानोथो लांजाय आहा दंखायो आफा बिसोरनो गासैबो जोबबालै गुमै बिसोर जाबाय उखुम जोमै बिसोरखौ नों दा खामोनालै गुमै जोङो दांनोबो मोना बिसोरो दा मटर गारिनि नैबे सेक्रेटारियाबो रांबो लाया हिनजावनि फिसा मालायनिसो जाहैखागोन ओरैब्लाबो बेफोरखौलाय इसिबां रां रुफा गारनानै फोरोंनांगौलाय माथो मुलाम्फा दंलै गुमै फिसालानै फिसा अनबायब्रा नोंखौ मालाय बिदांनानै अनाखै होनबा आं अननायालाय अनदोंमोनलै होनबालाय माथो गुमैलै आंनो 10,000 रां नांबावगौमोनलै गुमै लन लानानै एखेबारे इन्डास्ट्रि खुलिखानोसै आं दाखालिफोर दखान होनो होननानै गोबां रां लांबाय नों बुफा बिसोर लोंनाय जाय गासिबो गारजोबबोबाय नोंखि मानसिलै अनबाबो अनजाया नोङो आं बे खेबाव गारथारलालै गुमै गाज्रि मानसिफोरजोंल' लोगो दागासैलै खुदिरागै न' लांफैदो हामथारबायलै गुमै मैना आं मा जादों बुंदो नङा मैना आं ओंखारखानाय खुदैखौ मन'फिननाया उदै दोजागोनबो फालिलाय नुनानै अबा जिउआ एबुजोबो दा नै फालिया नंखाया जाहैबाय खर' गाज्रि आरो उनाव जाहैबाय खुरमास जायो आरो दानिया जि लुजायबाय आंदे मा जाखो दिनै जायाखैहाय सिंगोलाव अन्थाइसो हाबदों
मैखोम नोंखौ आं मोजां मोनो मैना नों मानो फोथाया मोजां मोननाया बिनानै मोननाय जिराद नङा मैखोम आं दिनैखौ सैया बिदिब्ला आं थैगोन मैना हिनजाव सासेनि थाखाय थैनो हायोबा थैदो नों मानो फोथाया मैना नों मानो फोथाया नोंनि थाखाय आं बिमा गंगानो आंनि थैखौ होगोन मैना मैखोम नों मानो बिदि मैखोम नों मानो बिदि I love you मैखोम I love you मैना I love you I love you मैना Nó gặp trong người má ra mình ra lại मैना नोंनि सिगाङाव आंहा फंसे बाथ्रा फोरमायनांगौ दंमोन नाथाय आं दिनैसिम फोरमायनो हायाखै मा बाथ्रा बेलाय मुसाथां आंखौ नुब्लानो बाथ्रा गोमालायनाय आं फोरमायनानै फिननाय होगोन ना होआ मैना मा गोरदों गोलैदों आंहा नोंनो फिननाय होनो बुंमोन ना नोंनो फिननाय होगोन ना होआ Tadi menanam di berlaga siri-siri kaya mana gong sinane bunga kuga bekeunane nembung Namane megoni najra ami mitia namane nengkau mojang menaini nengkau onsainaini nengkau mojang menaini nengkau onsainaini Tadi menanam di berlaga siri-siri kaya mana gong sinane bunga kuga bekeunane nembung
खोथासै नों आंनि हानजोर फानदो जाथासै नों आंनि गोसोखौ हांमा दा सुर होसै नों गोसोआव दुखु दाहोसै खोथादि मोना नोंनाव बिबोलाबो सिरि सिरि थायो मानो गंस्रिनानै बुंना बुंना खुगा बेखेवनानै नोंबो Aduh, tinggal sekolah pernah saya nih. Boleh, angin tak anak gomun. दाख्लैनि लांनो थोथाखिब्रा जौ आरो जुवा गेलेनानैसो गासिबो गारजोबलाबाय होनब्ला नङालै आं जौ आरो जुवाखौनो गारजोबथारबाय गारदों मालाय माथो दाख्लैसो मानसिफोरा आंनो खिन्थायालाय जौ दखानाव बुथुवाजों जुवा गेलेना 5,000 थैनाया आंनि बिखानि दैखौ दै खालामनानै खामायनाय थाखाय दै नङालै खुज्रागै apa yang gue tahu begini? Gue yang kau udah bisa kenapa serang udah gue yang kau udah lama hama leh hama khudra hama nengni akola moजांमोनब्ला मानि एसे बुंजानांगौलै नोंबो दासिमबो थांनाय दङब्ला दाहालागै होखाजासिगौमोन नोङो आंनो सिनै गुबै आंनि आया बायदि थांगोनब्ला बेबायदि आं मालायनि आथिङाव थानाय नङामोन गुबै हामालै आगै हामा जौ जुवाखौ गेलेनो हामा लोंनो हामा जौ जुवासो मानसिखौ गेलेहोयो जाग्रा मोसौआ खिखौ जाखायो नोंसो गारनो हाबाबोलाय आगै खुद्रा आंनो बिदिखौ नायथारला नोंल' मानसि मोजां दा बै मनायाव रां दङ साननानै लांजा खिन्थु मिथिखा दिनैनिफ्राय जुदि रांखौ जौ गारोब्ला आंनि न' नहा जायगा गैया जौआबो गैला जोब्बाय मा जाखो बे खुगा खुरियालाय
गैयालै फंबाय गायनाय बहरावनो दाङाजों रुवाथिजों गोसोलायनानै ओंखारलायनानै गैया 9.5 बिगाल' हाबाय आं देग्लाय बरसायाखै मोसौ सौखाबाय मोजाङानो गैला खेला नंदा खामदा बे खुला खुरिया मा जाहैखोब्रा साला बिगुमैनाव रां लायो थांनाया मोनखोआ मोनदिया हाब हागौजोब्बायसो नामा नोंसोरलाय एसेबो दोनखासै जौनि दखानाव जौनिलाय मा आंखाल नैबे राङासो मिथिबाय बे खुला थासान्दियाव रांनि माथो अभाब जादोंसो हो रांनि मा अभाब नै राङा नै लाबोदों नोंखौनो नेबाय थाखादोंमोन नों गैयाब्लानो जिराय खाजियासो जोंना गैलाब्रा बिदा नै हरैनो हालमाजि मोनफैगौ एसेसो बाजारनिफ्राय खाजि लाबोबायदों नामा हालमाजि रथ' मा जालायखोब्रा र' जेबो खाजफोर दंना गैया बोरो माथो खाजल' गैया बोरो नोंनि मोनायावलाय मा दं माथो बावसो दंलाय खाजियालाय अमा खाजिसोलै आं ओंखामजोंसो जानो लादोंमोन गाज्रि अबस्था हा बिनाय जायोब्रा मालाय आदाया न'आवसो बिसि फिसा मोखांलायलाय न'आव जानो लाबोदों हाब हरफिनदोलै आफा आं न'आव ओंखामजों जानोसो लादोंमोन हरफिनदोलै आफा हरफिनदो ओंखामजों जानोसो लादोंमोन हाब मा जायोब्रा नोंसोरलाय दावराव दावसि खोनासंसो हाथारलांलाय आं बिसोरखौ थाबथांनाय सिलानि आसुगुरनिफ्राय गफिनगोन होननानै दाउसा फिसाखौ होसोफिनगासिनो नोंसोर मोनफिनगोन थांदों बिसोर गाज्रि अबस्था हाब बे फुजायनाया खला बिराद गाज्रि जाथारबायब्रा ओइ हालमाजि रायजोनि खि सोलाग्रा साला बान्दा सिलारा दाउ खावदों मावजिखौ बुंला जागोन नामाब्रा हा एकदम बिदिसो नोंनोलै जब सुग्रा फायथब बुद्धिया नोंनिनो जेलासिम नों आंखौ बिदिसो बुंबावदोंसो साला मावा दाङा बिगुमैनिफ्राय थाखा थगाय मोनजायोथ' बोरोलाय नोंनि बिगुमै जामानिफ्राय दखान होनो होननानै थाखा थगायनानै लाबोनाया थांदोल' नोङो फैनाय दे ना पुलिस हमना जाबाय माबा थाबैनो ओंखारदो हाजारवालाय बहा थांदोंनो न'आव थांदों दा बेलासियाव फैगोन नै माथो खालामबावनो न'खराव फैजानि खामानिफोर दं खोमा आफा न'खराव बिमा लेंहरदोंनो थानोबो जानो हागौहाय थाबै ओंखारदो बाराद्राय हासार मोनब्ला आबादा गाज्रि जायोलै गुमै नों मानो नोजोर लायाखै आं जेबो रायलायाखैलै स्ट्रिक्ट जादों खियाथ' उदै सिगाव मोनामालै खिखांब्लासो मोनाम दानिफ्रायनो गोजानाव खिनो सानो बै जायगा नागिरखायाब्ला गुमैना बाराद्रायलै अननायफ्रानो खमायबाबो जालायलाङाहाय ओरै थांहां ओरै फैहां न'फ्रावबो रावबो गैया जाबाय आयै आं दिनै कलेजनिफ्राय एसे गोबाव जाबोगोन होनबानोथ' मालायफोरबायदि फांफुं खालामबाय था बा गैयि न'खराव दानारासो बेंनांगौआ ओजों होजों थांबाय था न'आ बिदिनो लोगोफोरजों बेरायनो थांफागोन आं हानायमानि थाब फैफिननो नाजागोन बिमा रान्दिया नोंखौ मागोना दुखु खस्थ' खालामनानै खाङाखै हले मालायफोरबायदि फांफुं दाजाखा दे आयै
나이도. 에이, 오늘 능란이 장난이 로다나이 능라래. 내도 말라이자마. 마그나 능천랑 바도랑이 조능그아케. 내도네, 라이자마. 나, 현장 타르는 보이나 하나 마라. 에이, 메블라, 유지민 자래. 내가 잠깐 전화가는 게. 에이, 메블라, 이네 한번 올래 그대까지 하길래. 왜 메블라, 안 올래 나이 그만 하길래. 의유나 의야. 네, 메블라 슈데. 아까. 나라니 저거 있잖아. 이거 받아라 봐니. 사람 누구냐? 내가 상내 갔겠어요. 가득했어. 뭐 상난 거 두두두두 하고 상만지. 왜 아무나? 빨리 가세. 내가 얼마 전에 아저씨. 공화 동족은 아야 뭐이나 너무 시신시 보고 보시려니 넌 방금부터 한 거대 안 갔었지? 네, 이번에. 왜 다시는 막히지 그러는 거야? 자주 봐. 뭐냐? 너그 매그 오랑대 자세라고. 경찰이야. 선발 칼리 뭐이나 아니는 든들. 손발, 진이가 마바라. 합집시 후그루 봐. 손이로비 산내동 몰래 계시라오. 내배 산이 흠악한 산하고. 산내 진이 말라바 보랑 보구라. 왜 파피 지나라이. 마타서 설치도. 설치, 바까, 회식. 오케이. 마, 뭐나? 선발로 아파야 무수분 버거베를 힘들게 안고 남편에 나기군. 능부수 받으나? 안 당내 하노아 뭐나? 능 당대. 아하 노 가만히 동. 키가 그이 놓고 능가 고민치카오나? 만치카고 매참. बेफोरखौ मिन्थिनानैथ' आंहाबो नोंनि फारसे गोसोआव गाबखांनाय सिगांनिफ्रायनो दंमोन। बेनिखायनो नोंनि अनसायनाय नोजोरनिफ्राय आं बारग'नो हायाखै। नोंखौ आं अननायनि आब्रा फावजों मोजां मोननायनि दौलेङाव फोनांनाया आंनि थाखाय गोरोन्थि जाबायदां मैना। जायनि थाखाय सोरजिगिरियाबो आंखौ निमाहा होनो हानाय नङादां। नों मानो बेफोरबायदि खोथाखौ होनो? नोंनिफ्राय आं बेबायदि खोथाखौ खोनासंनो लुगैया। हयथ' जानो हागौ मोजां मोननाया खाना जिराद। नोंखायनो नोंबो इयुननि गोरोन्थि फिथाइखौ नुहुराखै। मैखोम, नों मानो गासिबो बाथ्राखौनो दोनखोमायो? आंनि बिखाया गावो। आंसो मिन्थिगौ हराव बारनाय खार' खान्दा बिबारा हरावनो मानो सिरिलाङो। गोसोनि आंगो फैसालिखौ नों बोरै नुहुरनो? दुखु मोननाङा मैना। गोरोन्थि सानोब्लानो गोसोआव गोरोन्थि फैयो। आं दुखु मोनगोन मैखोम, नों आंजों थांफायाब्ला। मोनोब्ला गोसोआव पुर्णिमा अखाफोर बायदि स्रां मोनो। नों गैयाब्ला खोमसि फैसालिया गोसोआव साग्लोबफैयो। नों मानो बुजिला? गोसोआ मा होनदों? दे होमबालाय आं नोंनि बाथ्राखौ गनायबाय। मोजां मोननाय सिख्लानि गोसोआ जेब्लायबो गावनि बोसोनखौ लायाब्ला उन्दुनाय मानि उदै दुयैनो माथो। नै आंजों बाराबा। नोंनिबो सेनबोदों सामेराव खांनाया गोरोन्थि जालांबाय। आंखौ निमाहा होदो। मैना बिमाखौ निमाहा होदो। देनाय फिसा मैनाया 20 बोसोर हाबबाय। नों आंखौ नागारलायनायबो 20 बोसोर जाबाय मैना बिमा। मैना बिमा, आं बै दैमा सेरनि गोजाम न'खौ फिसा मैनाखौ लांखागोन।
मैनाय दाबो जायाखै मैनाय आं जोबोद नेनो मोनथारबाय आं बहाय जिरायनोसै एसे आफा बैथिं बेरायहैबावनो नांला नोंसोर थाङोबा सानैजों थांदों मैखोमनि नोंजों आंबो थांला आफा बुंदोना आफा बेसेबांबा सिगांनिफ्राय बुंनो नागिरनाय बाथ्राया मामोन खोनासंहाय नाथाय आं माबोरै बुंबावलाय खिथादों आदै मा बाथ्रामोन बुंना आफा नों मानो खोन्थाया खोनासंहाय दिनैनिफ्राय 20 बोसोरसोनि सिगां बै दैमा सेरनि जायगायावनो नोंनि नोमाया नोंखौ जोनोम होनानै बे संसारनिफ्राय आंखौ नागारनानै थांबाय नाथाय बे जायगाया दा गासिबो दै जाजोब्बाय बे समावनो आं बे जायगाखौ गारनानै गुबुन जायगायाव थाहैदों होमबा नों उन्दैथारमोन आइ फै Sona, I love you. I love you. I love you. Mina, I love you. नोंथांनि खोथाखौ गोसोखांनानै दुखु लानो नाङा आफा गिदिरा जेरै सानो ओरैनो जायो आफा आं दिनैसो मिथिबाय आं जाखांनानै जाथायखौ मिथिनानै जोबोद गोजोनबाय आफा बे साला खि जानाय मेब्ला खुरिया आंखौ बबे दंफां सायाव नेनो थिनामोन बेलाय बोरो माथो दाबो गैया फैदो आफा आदै थांसै माथो सफैमारगौलाय जारबायलै साला मैनाया फैमारगौ
아야, 시파구만을 아부다. 아, 이만큼 시원해 많고 봐보구나. 아, 그. 그냥 안는 보내 그 필요. 안는 그만 안는 거라지 라지야베. ơi mình ạ, đứng là ra nó không máy, mà lại xem ra cái ông ra mình nữa. Ơi, qua hai ông lên đây, máy không, 와, 남녀 그걸 찾아낸라. 나도 처음 줘. Baba me blok kuria. Udah mana semua ni genam. Alah.你要不说到了呀？那还是兄弟啊，没那口。哎，我你能这样嘞？咱们的中国话跟来啊！哎，你们来都上来，来看完这个么我能看完的。Salamnya blak, blak salamnya udah semua blak blak. Kenapa kamu masuk? Menghati kapal menda. Apalah boleh tu ni blak. Hei, kenapa? Alah buru. Hari sultan ni kenapa? Sultan. Salah. Sultan. Mainan ni tak kena taklah. Ang, guna mainan ni guna lah. 너무 아까운 상을 온타이면 온타이 대사로 온태로 구가랐는데 유명 같은 그나 찾아가 아래 뭐이라니 찾아가 그나 찾아가 뭐이라니 찾아가 그는 아니없는 mà đầu xí haji bahasa Chile ni berbagai jeng jahran di sana. Apa jahran? Isbang mana orang? Hai, ada siri ni sini. Apa dia mana di sana orang? Salah kali, mana ni lagi jam ni ni yang, dua ini rolling berbayang ni, bazu orang ni, salah, Bobee, salah, aku pun saya yang, ini baju, masih Allah. Yang dia ni. Tanda dah sisir jauh sana, semua kita menjaru aku, kalau menjabai ini, menjabai pun sisir siung naik siri naik, ibu yang lain waktu nak si menjaga, orang ni malah menjaga ya, mereka mesti menjaga ni. Ini mereka mah, angin split tak kena mabia, ego lelong dengar. Lau cik ya berasa, ibu orang si gula kemudian. 차루마 징신 내가 시샤번 우자치 능 예브라 뭐이 kumpu는 그문게 오브라 kumpu 사네 번 먹고 잡고 나 예브라 그만 해 뭐하는 게 이 집에 가 예브라니 예 한번 잡았는 니 집에 가 Naring khas jalan ba? Ang jalan bisa nomen. Jalan di mana ada? Ah, tahu nanggu. Bisa deh. Loh, dia. Enak. Baru apa nu tandem ni, aku apa? Hei, mina,
Dia lah berai ni thau dah thau di gang ni. Jadi dia dua terus nama. Dah ni hai. Macam, macam ni macam. Jangan sawi zapi dina. Ang thau thang ni mina. Sawi zapi dina bayna. Orang macam, kerja berapa kawan pergi apa sauri jane. Malay, itu sendiri thau thananggu. So macam, aha betul nak kamar dong, yang bersampai ni. 나와든 엠마는 칼라 너 다는 뒷대다가는 좋아 어서 셋 봐봐 너 다는 뒷대다가는 Firma, dengan baik harga turun sampai sekarang. Kecuali, apa nak saya? Ada, mwnkhou, nombor bebas kalau itu. Hei, apa ini harga baik? Kecuali. Dia beristang oleh ang senau senakan mina. Ada ang percaya dengan gubun berbadi tuas sudah nua. Dini nak kodi onai nane, ini on jima pohom ni hayam ikan. Jubla nak sargan ramgan, obla senugan. Andi ni dia sedang macam mana? Nengkau aku nuka bayna macam. Nengkau tu le ani berseni, tahu mina rumah, ani jadi saharan ni tahu mina. Nengkau aku percaya lah. Aku nak nak kau dah hamil semua dah nak hamil macam. Nay nung ipsai mwnkhou thangnan thagan lugidungla. Nay be busako awala dan nang gonggap yang aku samaila. Mina, mana kau mina? Hei kare! Ya! Mina, Mina.
Hei Mina. Oh my God. Hei Mina. Ya. मैखोम नों आंनि थाखाय दुखु सैनांबाय नङा बे फरायफुबाय थाखायसो फोसांजिनि मैखोम आफा दे एसे सुदिनिलाय मैखोम आफा उन्दै समावनो नोंनि नोंफ्रा थैनानै थांदोंब्लाबो लेखानि थैखौ आहार खालामनानै आंनो फुदुंनानै नोंखौ आं आलो फोदांबोदोंसो नाथाय नों दिनै नों मानो बुजा मोननांगौ जाखो मानो मालायजों बुजा मोनखो आयै मैखोम नों आंनि थाखाय बुजाबाय मैखोम नों आंनि मैखोम नों आंनि नैबे जोनोमनि मैखोमसा नोंखौ जेरै आं उन्दै समाव आथिं आखाइ रायै समाव खावखौ दाव खांबोदोंमोनसा बुरि समाव बोराय समाव बयबो गथ' गोरलैनि समान जाफिनो सानसे अराय मोनगोन साननानै नाथाय नोंसा दिनै आयै बे आं दाय नङा आयै बे बुथुवानो दायसो लामा थाबायबा हाखौ हाला लोगो मोनोसो हाग्रायाव बेनो बेनला मानबायो नाथाय नों दिनै मानो बिमा रान्दिनि गोसोआव मानो दुखु होयो फिसा नों मानो दुखु होयो आयै आंखौ निमाहा हो आयै आयै नों उन्दुहैदो हर थौबाय Sama, uन्दुदो Maदै जेब्लाखौ मैखोआ मोजां दं ना मादै एसे मोजां जाहांबाय नाथाय नों दिनै फैबावनानै मैखोमनि गोसोखौ जावलिया दा खालामसै आदै आं मिथिगौ नोंनि नोमफाया मालाय बायदि गोसोनि मानसि नङा होननानै नाथाय नोंनि बिखायाव दिनै गिलु बालु अरगेंनि सुबाय आदै नांगौब्ला आं मैखोनो थाखाय थैगोन मादै मैखोआ माहाय थांदों मादै बबाव थांदों दैसाथियाव आंबो थांफागोन मादै आंबो थांफागोन मैखोमजों बिदि नङा आदै बेबायदि नङा
गथ'आलाय मोजां बिमा गैजा रोङै गथ'बाबो बेबायदि गथ'खौ मोननाया गोब्राब नाथाय बेबायदि गाज्रि मानसिफोरजों बे गथ'आ माबोरै सन्देरफ्रांखो जोंनि गामिनि मैनानो नैबे लाइजामा हैथां न रोजा गिलु बालु बानाम गेजेरजों दासिम बायानो थाङाखै नों मानो गोसो बायदों हो जोंनि गोगो गोथार जिउआव आङो थाम्फै दांग्रा जानानै खालाय खालामफैबाय मैखोम जायनि थाखाय दिनै आंनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनांबाय जेराव कफि दं बाहाय धोरोमस्लाबो दं जेराव मोजां मोननाय दं बाहाय हिसाबो दं दै सिङाव थाखोमानाय रदंखौ राव नुसरा मैना नों आंनि सना नों आंनि नैबे जोनोमनि मैना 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 जोनोमनि सिमाङा आंनि नोंखौ लानानै बिलाङो अख्राङा नोंखौ लानानै बिलाङो अख्रां साया नैबे जोनोमनि सिमाङा नोंजों लोगो
जेबो दि गैया अखोरां सायाव जेबो दि गैया अखोरां सायाव लाथिख'सो समायना जोमैयाबो फोथाय खेबस'सो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो जिउनि गोजोना मिथिंगाजों बे हायावनो नैबे जोनोमनि सिमाङा आंनि नोंखौ लानानै बिरलाङो अख्राङाव नोंखौ लानानै बिरलाङो अखोरां सायाव नैबे जोनोमनि सिमाङा नोंजों लोगोसे बिरलाङो अखोरां सायाव बिरलाङो अखोरां सायाव सिमांजों गेलेला मोगथां मुलुगाव सिमांजों गेलेला मोगथां मुलुगाव फैमालसो बियो जाय हायाव जों थायो बेनो गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया गोजोन फुरिया जोंनि आखायाव बैसोमुथिया फैदो आगानफोरनि मोखां लामाजों फैदो आगानफोरनि मोखां लामाजों मादै मैखोमा न'आव गैया नामा? अह खालामखोथाय जिरायफै जिराया मादै नै गुवाहाटियाव इन्टारभिउनि कल लेटार दङ दाहाय होदो मैखोमनो दे गय जालांबा आंबो मोनलायो नांला मादै दामानि अफ्रिखौबो संथ'नाय जाथाराखै आरो नङाबा मोनलोंलांगौमोनलाय गरम साला हाजार गान्दा जागोन बे थफ्लानि ओंख्रिखौ
गासिबो बुजायासै बे खुदानि बिखुं गोग्लैगोन साला मालायनि उदैनि ओंख्रिया बे खुदानि बिखुङाव ना साला मोसाया नेरब्लाब्राबो साला बे न'नि राजाया आंनो जाथारनांगौ साला गारि लागोन आं मटर लागोन आं सालाखौ जारुजों आंजों बे गुबैनि 80 हायाव ग्रें ग्रें रायजो जागोन आं साला बे खिसोर बुथ्ला गालाबो जाबायलै आंखौ साला सैमाया दाउआ बिदिनो गोजौआव सालाना जोंबो दै सायाव जानायाव फ्लामफ्लामदों बोरजा खांग्राजों माखौ रोंनांगौ गाबगा माथो नोंसोलाय माबोरै जाखोलै खुजा मैनाखौ आंनो हरनो होननाया माथो मैगंनिसो आथा आथासिन जाथारखो गैयालै रायजो गैयाब्ला मालायनि सरखारावलाय माथो आसाब्रा गैया गुमैयाबो बे खेबनिफ्राय फैसाखौनो हरथारला होननासो बुंबाय मालाय मैखोमखौ जामानि लाखिब्ला नोंहा थफ्ला लाना खारदो बाप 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 बेयावलाय जानो हानाय नंथारालै बे खुदानि बिखुङा स्लिम जाब्लाबो जानो हानाय नङा गाबोननिफ्राय मैनाया नोंनि गुमैनि सम्पतिया आंनि मिथिबाय मिथिबाय नोंल' रेडि थाखादो जागोन जागोन 나 쭈비 손 묻는다. दख'नायाबो आंना दख'ना रानथ'वाखैहाय फाग्ला आंसो माया माबा लायनोबालाय दख'नाया आया लायनोना आया लायनो आंना बिदिनो
No, đúng này à. Thằng này à, không có thằng nào cũng có nấu ăn được cái này. Này à. marah ini lah. Marah ini. Ini. Berapa betul malu? Aidi. Sebab saya kan masih. Hey, Bobee rangjing ang interview na gomba. 이폰토 안그 진짜 가만바이나네 안주는 카사라치 하고 녹화나이바 오나르마서 녹으면 도가겠나마 Hey, bidizalayga okanayblani sudapan sinda bidiде ang logoफोरनानै उनाव सुखुफिनगोन लोगोफोरना मोनफ्राबो सुद हिसाबै दान मोनसेनि थाखाय सुखुफिनगोन होननानै बाथ्राखौ होबोदो आयै अखानायगोनसै Dere punya di jam sekunai bicara biha. Ane sirira serang dah nak tu menghai ya ke mahajan aku tu muka bayi mana mah. Hap, dah jiwa bumi khusus mana kita? Ia kau nak sini dah kita bisu lewat. Tham, bumi nak kau siapa dia? Ini sangat. Yang mahajan aku bayi bayi muka mah. Bumi ada, siapa nak kasih jengbo kucing? Mabar thang lewat thang di sini ke? Ayo, kusai. Sini lah, purna, na sini kasih sini lah, sini lah. Asal ni kat khusra, mana fiaman? Orang ni, boikhoubw bima, orang sini punya apa ni? Sama ni kita ke anglai. Nangkar gomeng kemalai. Ah, bumi. Ah, nombor thampur je dah baik. Lang maya, Bobee pina ke. Ini urut kai, puni kau mana urut siapa? Rai urut bela. Serba happy maza nang gozaki. Isibang gede daw minani garangku, neng bohampai mana mina, Monkon mak kesusini play. Ang jika okanayblani bohasau, sakhini interview ini santang sen tanggen. Mengibe gede garangku, mabri anggaran mana gomla, Bekono to, hasitin sanbaduku, ani jiu haba. Goso सिङाव बेखौ साननानै उसुखुथु नांगौब्ला मावै दाङै जागोन दा थांसै होननोबो गोसो जायो नाथाय आथिखालाव साख्रि गैयाब्लानो जेबो जाला बेखौ साननानै राहा खुंगिनाय मोनो बुंदो मैखोम नों मा सानो मोजां मोननायनि गोसो जेब्लायबो खाथियाव लाफानो लुगैयो नाथाय सुबुंनि नोजोरा जोंखौ लाय होआ जोङो जोंनि आब्रा गोसोखौ बोखाथ'नांसिगोन मैना सोरजिगिरिया अनोब्ला जोंनि मोजां मोननाया बाया जिया जाफुंगोन मैना न'खौ लुनानै बायनाय जिनाय नोजोर लानाया बे न'आव थाग्रानिसो बिबान मैखोम अरनि जिनिरखौ खामलानाय समाव नुवा मैखोम उखुन्दै महरै हांगार जाब्लासो खुवा ओंखारनाय नुयो आंनि अननायाव दि माबा गोरोन्थि जाबाय नामा आरो बे गोरोन्थिखौ गोसोखांनानै
नों बाहेरा मुलुगाव थांनानै आंखौ बावहैगोन नामा मैखोम? आंखौ बावगोन होनना साननाङा नों मैना। जेसेबांखि हेंथा फैया जिउआव, जेसेबांखि दुखु सहायनाङा, नाथाय बे मुलुगाव आंनि थाखाय सासेबाव मैना गैया। नों फोथाय। नों जेरावखि थाङा गोसोनि दरखंआव आलारि बाथि सावनानै आं नोंखौ नेगोन मैखोम। नोंल' आंखौ दाबाव। गुमैलै बहाबा थाङोबा आंनो रां नांगौमोनलै। दाहाय दोनलां रां मा मानि रां नांगौलै नोंनो? जौ लोंनो? दाख्लैसो 10,000 रां लांबाय नोङो आरो दिनैबाव? एसे उन्दोब्रा गुमै एबारबो। नोंनि आखायाव दनजालै खुद्रा। नों बायदि फाखि मानसिनो थैयोब्ला घाट बाननो रां गरसेबो हरनो हाया आं, मिथिबाय? मैखोम, आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो मैखोम, निमाहा हो। नों आंखौ गोजानाव थांनानै दाबावलां मैखोम। इसोरा नोंनो बोर होथों। नोंनि इन्टारभिउआ मोजाङै मोजां जाबोथों। आं नोंखौ थैस' थांनायनि थाखाय नेबाय थागोन मैखोम, नेबाय थागोन। मा? दाखालि मैखोमनि कलेजफोरखौ होनो मोनदों? औ आदै होनो मोनदों। माबोरैथो जाखो? गैया आदै सफैयाखै, साननैसोनि उनाव सफैया बि। आंलाय बेखौनो सफैबायसो नंदोंमोनलाय। थादों मादै थांसै। नोंहालाय आइ? आं दाहाय लोंसिगोन आफा। बिदिब्लालाय आंबो लोङा। दाहाय लोंगोन आफा। बिदिब्लालाय नों लोङाबा आंबो लोङा आइ। नों लोंग्रोदो आइ। आफायाबो बिदिबा लोंदो। दे आइ दे। दे आइ नोंनि साननायाल' जाफुंनो। मैनाय गथ'आखौ आं गय लायग्रोनि। गयखौबो आं दौआबा जाया होनदों आफाया। बेखौनो बुंनो सानदोंमोन आइया। नों गय दौआ आं जानाय नङा होननानै। मैनाय मानो आफा? आं नैबे न'नि बारि बागान हा हु गासिबो नोंनि नामै खालामजोब्बाय आइ। आफा नों मानो बिदि बुङो? नङा आइ, मानसिनि जिउ बेफोर दानो दं दानो गैया। आइया आंखौ गोसोखौ नायाखै।
दंबावो आंहालाय नोंनि अनगायैलाय उनथिं नाय उनथिंबो रावबो गैया सिगांथिं बुंथिबायनोबो रावखौबो नुवा आखायाव जा गरसे गरनै दंबावो गासै 80,000सो जादों बेफोर गासिबो नोंनि नाम बिदिनो दोनजोबदिनि आय नों थिगखौनो होनदों गुमै नों थिगथारखौनो होनदों ओरैनोब्लाबो फिसा हिनजावफोरजों माइब्रानि ओंखाम बायदि सुथुब्रा सिथाब बोखायोनो मोसाया थैयोब्ला सियालाबो नेरोनोलै गुमै लामानि सैमायाबो थोरसिनि ओंखाम खुरखानाय बाहागोआव खावथं जिरायफैयोनो मा नंदोंलै नों गुमै नंखायनो खालामनानै होखाथार गुमै जा दङ बियानै फिसा मैनानो गासिबो खालामनानै होखाजोबदोंलै गुमै आमाय नंगौ आइ मैना खुज्रा गैया थिगखौनो बुंथारदों गाबोन अखानायैनो गासिबो दोनजोबनि आइ बेखौ उनावबाबो जागौमोन ना आफा रायलायखानाय मावनो होनखानाय खामानिखौ दोनोब्ला खैफोदावसो गोग्लैयोनोलै मैना गुमैया बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो रोंदों खोब मोजां जादों बिदिब्लाबो खोमा दंनोलै गुमै मिथिबाय बिनो जाथोंसै आइ गाबोन अखानायबानो माबोरै जाखोलै खौराङाथ' जोबोद मोजांलै माबोरै गुमैया गाबोन बेंकआव 80,000 फिसाजोनि नामै दोनहैगोन नों गाबोन बै हाग्रा जग्रबावल' था 80,000 रब्रा खोनासं आं बिसोरखौ बे हाग्रा जायगाजोंनो लाबोगोन जेब्ला जै बिसोर बेसे मोनहैगोन अब्ला गुबैखौ गेव होदो थाखायाबो लादो फुट बास बेनि उनाव आरो बिमा गैयै दावसोखौ बाजिया साबनो माथो गोबां बास हाथारबाय होनब्लासो गासिबो सम्पति हा हुआ आंनि जागोन मैनाया नोंनि जागोन मैनाय दाबो ओंखारखाङाखै फैदो जाबाय आफा खुदो थाब खुजा गैयालाय नै जाबाय आंखौ माने गोमाजानो नागिरथारलै ओइ जारु आयं बे अनलाखौनो उरनानै दोनखादो दे दा फैयोब्ला दाउसा बांबुला मोननायाव लांफागोन आं गुमैया अनला ओंख्रि होनबाथाय थैनानै थाखांलायथारलै बे अनला ओंख्रिखौ संनानै दोन गांसे मा दा मोसौआ दा दै दौनो बावदोंलाय दौगोनलै फिफा बिबि दाउखाया गाबफे मान गाबलाबायखो दिनैलाय दाउखाफ्रा बिदिनोसैलै गुमै जेराव मोनसे रंगा फैदो गुमै ओरैनो बारस'लांथार दिनै ओरैनो सबस'थार हा गिदिं गिदिं लामाजों माथो थांदों नैबे मोजां लामाजों थांदों नागै फुजा बैयाव मटर गाखोहैदिनि बे खुजा खुलिया मा जाखो माथो दाम लाना फैया गुमैखौलाय थाखा फैसा लानानै मटर गारिफ्राव आजिखालि गिनांसिगौलै गुमै नङा दे आजिखालि मोदाय दावदैखौ दागिलै गुमै मानसिखौसो गि फैदो ओरैनो थबस्र' बारस'लांदिनि सोर मा सिला नोजोर होगोन बेखौ मा मिथिनो गुमै नंगौ नङा आनै फैदो ओरैनो थबस्र' बारस'लांदिनि बे लामाजोंनो लाबोथारनो होनदोंमोन
मालाय थौदो जाबाय बेजों थांदिनि औ आइ बे नोमाय लेंनायजों थांदिनि आं बिथिं थांनो बाहादोंमोन आफा फैदो आनै बेजोंनो थबसोथार होनबा आनै दानो मोनहैगोन होनबा फैदो आनै फैलाय नोमाय लेंनायजों फैदो Ayne जोंनि थाखाय सोरजिगिरिमोन गुमै फै आजिखालि मोदै दावदैजों थैलालै गुमै मानसि थैसै बेबायदि हाग्रायावनो सैथोआ दंसै गुमै ओइ जोंखौ नुहुरबा जों लाखिनो हागौ बेनिखायनो साबधान मिथिबाय थांनो माबोरै दङ लोमजानाया बेनि बे नामा मैखौ दाबो सफैयाखै नामा मादै गैलिया मादै मैना बिफा आदै अनारुखौ दुथांफ्रा सिखारनानै गालांबाय मा होनखो मादै आयै मासे सुनिबानि सोरनि जुनादनि आखु जाखो मालायनि आलो गोजोन रायजो जानायखौ सिलिंखार खालामनानै होनायालाय मैनाबो सिखारनायखौ नुनानै समखिनानै बबे जानांबाय आयै मैना आदै थैयाबा दाबो सिख्ला देरहांनायावनो जाबावबाय आंखौ दोनलांगोन नाङा मादै लोमजानाय लोरबां देहा लानानै थांनांला उन्दुनो मादै नांला
Thank you. Coba boroफोरनि दखान होननानै जोबोद गोजोनबाय आं. माबाफोर नांगोन सार? आंनो ब्लाउस नांगौमोन. 5 नाम्बारनियाबो जारि. माबायदि नुखो मैखोम? खोब मोजां नुबाय मैना. गाव बायनायखाय. बर' हिनजावफ्रा बिदिनोखा गाव गावनि फिसा बायनाय बुस्थुफोरखौ सुखाया. नै नों दाबो आंनि फिसाय आरो लाजियाबो. नोंखौ गाननानै दसना थांगोन आङो नै मोनगोन आं. मैना मैना मैना. मा जाखो? आं बुंदों. औ सार. दे होमबालाय बेखौ जुदो बेसे रां जायो? Aku belum dia. आंनाव माथो मासेबो ना गैया. ना मासेखौनो बेयाव फोरोंनो हाया. आंखौसो गोरबोनि बेयाव फोरोंनो हादों नोङो. नै आंजों. फैना दोननो र'. हाब मास मानोखौ दांलाय. Ông mới nào, không có cửa, ông mới nào.
어머나, 어머나, 이거 따서. 비자는 어머나, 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 어머나. 얘가 이거 아이고, 고쳐. 어머나, 정말 나서 어머나. 비자 얘구고 우리 파우냐거든요. 내 버려 무상들 이번이 그만 야를 보내 사랑하니 물타 세대 하라니 물타다 세바로 강대 이분이 아시다자네 내 그자야 다시 조배도는 갑니 우당자대 Kami ni mesti buat masih ya. 와 중요한 비슷한 비즈니스 아와시 싱니 농탕 미그레니 다하야 농탕이 레디오 스타일에 아이데 Sao phải không á? Chỉ mới có tên là nào đấy. Ta sẽ này đi tới rồi ra từng lấy sao ạ? Thì mày ạ. 와 짱이 레 Ê, 앙하 꿈을 트게니 쪼는데 너가 그 집을 하 아이 đâu có sao mình lấy? Thằng này chỉ là bia tàu nào đâu cũng thế này ạ. Thế nên má đây màu mình lấy. Thằng làm gì đó? 에이 할머니 사랑가 엔졸 세번 잡고에 할머니 시야라고 하는 거에 너희들이 되어 khoa thực lý là 너희들이 뭐 hồi lại 할머니 너희들이 되어 thực lý là cũng vùng lên một hồi lại 너만 찍고 나 할머니 에이 할머니 철방 무장 완자 구문이 들어왔나네 너만 찍고 나 무슨 하는 시로 타도 하나마다 농하는 실정이 가면 바라고 보이나요? 아바 그만 그만 달라야 철 그만 아코라는 밥에 마셔요 Tha là phải khóc. Người ní gặp sao này ạ? Người nhà với người ta thấy đó. Để sẽ đáp bây giờ nàng bái. 아코라 밥에 클라이밍 나 마시러 미치 않고 싶어. Mình nào đi. Mình chỉ là đặt trả. Mình chỉ là đặt. Này yêu là. Mình chỉ là đặt. Con, đừng yêu nào đi. 사자 아버고 비자와 깜빡하면 내가 이거였잖아 나는 지금 나마다 엄마고 저래요 그냥 가만히 Beda beda. Ayah, buat apa? masih mesti senang. Untuk apa? Oh, anggap masih pesan teman. Nasai dan keluar mina hugus sanai. Saya dari mimpi bayang. Kiyam itu mah. Mina aku tak pernah mana. Sebab lain itu masih senang. Hah? Mina kamu sepenuh bayar? Oh apa? Mina ya apa? Sangsi lagi ni. Bobee jabai. Hah? Mina kamu sepenuh Bobee jabai? Mina ya Bobee jabai. Aduh. Dia sudah tahu lagi. Saya tidak mahu. Jangan bertang apa.
मैनाजों थांनो आयै आं मैनाजों थांनो आयै मैना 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 नोंखौसो बिदि खालामो मैना आदिखौसो बिदि खालामखो आं दायनिगिरि मैना आं दायनिगिरि नों खाथि थानाबो आं नोंखौ हेफाजाब होनो हायाखै मैना मैना आंनि बे आदिनि हाग्रा दाङा समा लाबाय आदिखौसो बिदि खालामा आं गासिबो नागारा Bobee, Bobee, rau gaya nengha goshoni साननायखौ फोरमायनो फाव दिन्थिनाय नोंनि मिथियैयाव गाबोनो दै फुगारै बबी बबी गोसोनि खोथाया सना गोरबो सिङाव थायो नोंनि गोसोनि खोथाया सना गोरबो सिङाव थायो नोंनि मिथियो मोखाङाव नायनानै अननाय बिखाया नोंनावबो दङ अननाय बिखाया नोंनि लैथोसे गुवार बबी बबी
बे न'आव गुमैया थैबाय बे न'नि बिगोमाया आं जाबाय नोंसोरो आंनि बिथोन बायदियैसो खामानिफोरखौ मावनांसिगौलै गाबोन बे गुमाय 5 बिगा हाखौ गासिबो खारायजोबनांगौ हाब फंसेयावनो आरो 10 इसिबुरजा हालेवहायनांगौब्रा मा बिनि मेचिन बायदि मोनखोनो आंखौ गायजेमा नोंहा आंसो गासिबो बुंखाजोबलै गोदोनिफ्रायनो गोदोबो नोङो आंखौ एम्फौ साननानै नोङो दुब्लियाव देनो गोसोबाय एम्फौनि खुगायाव जिबौनि बिस खानाय गोनां दंदों नों बेखौ दा मिथिखाबाय मोजां नङाबा थुब्रा थुब्रि लानानै खा नोंसोरो गासिबो सैमाजों मोजाङै खिसो लाग्रा बान्दा नोंसोर लामानि सैमा दाथ' आं मैनाखौ बबे खालामनो हाबाय नाथाय बे न'निफ्राय माबोरै गोजानाव खालामनो हाबावगोन बे न'आथ' आंनि जासै माथो जेराव दै दङ बावनो रजंबो दंलाय आं माबा मोनसे खालामनांसिगोन गैला मैखोम गैला गुमैया गैला गुमैखौ सोरबा पाबिफ्राय लाबाय मैखोम जानो मैनायाबो सिगांजों गुमि जाबाय मा खालामबावनो मैखोम मैना नांगौबा पुलिस खालामगोन मैखौ मानो आंबो बे पाबिफोरखौ होथारगोन आंबो नागाराव मैखोमाबो नागाराव दागाव जाबाय मैना बिफा बुथारनाय पापिफोरखौ आं नागिरलांगोन आं मैना बिफा सावनाय हांगार दाना समाय लाखाबाय आमाय खुथारगोन दागाव आंबो नागाराव मैखोम पापिफोरखौ आंबो होथारगोन माथो बाथ्राफोरबोसो जानाय नंला बुथुवारि बाबा खोन्थाहैथारनांसिगोन नङाबा बे फुजाया लालावनाय जासिगोन गिदिर जाया फुजायाबो मोनला गिदामोन दा बेखौ जेबो खरसानांगौ मैनाया बुथुवाया मैनानि जाथारनांगौ बेनोथ' आसल बाथ्राया मोनखोन हाग्रानि दाउखौ थाब दांफुनांलाय बुथुवा आदा नङाबा बिरलांसिनोसैलै बे समावनो सम मैना फिसाबो थैगोरा उनावबो रावबो गैया सिगाङावबो रावबो गैया बे समावनो सम नों खाथियाव थांनांसिगौब्रा दैयाव दुगैनो थब्ल'बानो जायालै फोरमान दै सिङावबो रदं थानो हागौ मानाव दा सैमा फिसा सेन्देलाबो मा सिगां गनांगौ बे मैखोमानोथ' जाबायलै मा खालामबावनांगौ जाखो हो मा जाखो मा जाखोसो होनदोंलै मैखोमा दहाय मैना बिफाखौ सावनाय जायगायाव हाथफ्लाखौ दांनानै समाय लाबाय थाबाय नों मिथिगौ मैना बिफाखौ बुथारग्रा आरो मैनाखौ उरि खालामग्राखौ गासिबो फोजोबथारजोबगोननो होननायल' नङालै बुथुवा आखाइजोंबो मावखाथारगोन बियो मिथिबाय नंखायनो नोङो मैनाखौ माबा लायनोबा लायखादो लायाबा मैखोमखौ फुजायाव होदो होजा मैनाखौ लायनाय सिगां मोनसे हाबाखौ मावग्रोनांगोन रागुनाय हाग्रानि दाउआदि गां फुवाबालानो फियोब्ला बुथुवानि न' लागोन बे जेब्लाबो नङा बेनिखायनो मैनाखौ एसेब्ला आदुजों थुब्लानो फिथाइया मोनालै समाथ' नांखागोन मावदोल' नों माबा खामानिखौ नङाब्ला बे फुजाया ओरैबो जाया हरैबो जाया जेरैबो जाला गोलैसै मिथिबाय
에이. 원초이. 이제 야, 잠깐. 너 가만히 놓고 있자. 거부를. 아니 뭐냐? 아 지금 그 생각이 또 거는데 내가 좀 막아주는 거야? 이 사람 거기 굳이 사가니 비마, 걔네 비마 벌써 저 거기 나라에 내가 좀 막아주는 거야? 근데 Rumahnya tiba, saya nulis kemudian angin jabai, lengan angin naik kucing kemana nak juga, nongar lah oleh tiba juga, ha? Saya berjurah apa lagi? Dapat ni buat, kamu ni mau ni mana ni buat bicara pelana ikut, angin ni siapa? Hei, Bino, bukan nak segera. Dia siapa yang alas tiga kai? Mwnkhou nak kena Bino. Dia siapa yang ngira dai? Dia Bobee. Siapa yang man kali mana kau? Semua urusan mana dengan? 네, 소나. 대낭항로 강난에 앞으로 앞으로 설렁이들. Bobee kuya, teman dia. Taruh tangan aku apa dah kena jatuh. Nama mana? Ya sudah dengar. Mereka kulit kena ayulah. Aku mana kena ayah. Wah salah salah. Lupa berapa aku lakukan jatuh ini. Hei, ini cak. Angin apa sekarang? Hei cak. Kau mana menu ni saya kenal? Lu dah cara menu kau tu soal aja kerja. Ayo, cara kau cuma pun cerai. Naik kurang. Sudah masih nubla. Lama ni film aku fokus semula. Lama itu. Lu cari mana ni? Saya bagi makan di masuk. Dia nak cari kau orang sampai. Lama mana? Sekarang jangan berkuat, tunggal kuat, bapak pakai deh. Kau, mana dia suruh dia ini? Kami korban ini bukan korban yang ini. Bodo, ini kau ikut apa? Bodo. Oh, udah betul betul, ha? Boleh, boleh, boleh. Eh, betul. Aja menangkau, jauh putih, aku tulis betul. Kasih mengkaji cepat. Kenapa dalam ini? Tahu saja nak gang punya.
नों दंसै आं हले बाहेरायाव साननैसो थांथ'सै 얼만 허화 맹포 नोंसोर बै दरजा सेराव नेनानै था मोनथिबाय अनारु माहाजोननि 80 रोजा दंखायो सोर सालादा बुलाय रावबो मोनथिबाय 어머니 Mina, 능언니 줘라. 능언니. 아버니 미나. 능언니. Bodo, go.
Ini kebencangan anda ini diri bina. Hei, mana mana sudah. Berdoa me bukan. Hei. Amis saya mana? Amis baik. Dia malam sorry. Bung mana? Bagi juga nama saya adik saya berkata, angdong, anu tu mukia, minggu depan ni kamen, tahu angni, ni ani orang ini tahu mina, bung nak mina, rumah saya, angni tahu tak nung nak urbiu. Eh, mina macam mana amba? Angdong, mana? Ayah, pilih sama, ayah. Beri ayah, kami unar ni kok, kamu di mana kau ayah? Nanti kau cuma salah kita kan? Kalau berarti kita kata kata, ayah. Nakkan, jangan saya kau lari tu nampak, nanti kita saya kau. Kalau yang sebab pun ini pun mulai naik, angkat tanah kau, bintang kau, saya ni. नोंनि जिबौ दन्दानि रादाय बाव सोलिया मिथिबाय मैखो थांनानै थानो गोसो जादोंब्ला दाबो नैबे सुखुखौ दिनैसो खुलुमनानै बाबा मैनाखौ आंनो गथाय हर हरमान मा मोनो बेखौ बे थैनो जोंनाव थानाय बुदुवाखौलाय Này à, cái đó này. Đừng thấy cái gì hợp là anh ơi. Bút hoa.
Muda. mwnkhou simangजों गेलेना मोखां मुलुगाव फैमालसो बियो जाय हायाव जों थायो बेनो गोजोन फुरिया जोंनि आखायाव